गाबोन दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि जोनोम सान थांनाय 1967 मायथाइनि 15 फेब्रुआरियाव जोनोम जानाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ बर' माहारिखौ फोथांना लाखिनो थाखाय जाय बिथांमोना सानग्रोदोंमोन जे बर' हारियाव दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोनसे माहारियारि आफाद नांगौ होननानै जाय बिथांमोना सोरजिजेनदोंमोन बिथांमोननि सेराव आङो खर' गंग्लायै दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारिया दिनै बिथांमोनखौ आङो खुलुमगोन, बिथांमोनखौ आं सिबिगोन। जाय बिथांमोननि सिन्ताधाराजों, जाय बिथांमोननि सान्थौजों दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैसिमाव बुहुमाव बर' माहारिखौ सिनायजानाय मोनसे हारि हिसाबै फोथांनानै लाखिदों, बिथांमोननि सायाव आंहा सिबिनाय दं। जाय बिथांमोननि जिउआ सोरगोआरि जाबाय, बिथांमोननि सोरगोआरि जिउआ जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थाथों। जाय बिथांमोना दिनैसिम थांना दं, बिथांमोननि जिउआ जाहाथे आरोबाव जिउ गोलाव जायो, बिथांमोनखौ आङो गिबियावनो सिबिग्रोबाय। आङो जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा 55 बोसोराव आगान होनोसै, बे आगान होनांगौआव गाबोन जिहेतु आगान होगोन, बे आगान होनांगौआव बुहुम फरायसालिफोरनि इउनिट, फरायसामाफोरनि इउनिट कमिटिफोरनि जायफोर मावथि लोगो नोंथांमोन, आन्चलिकनि मावथि लोगो नोंथांमोन, प्राइमारिनि मावथि लोगो नोंथांमोन, जिल्ला आफादनि मावथि लोगो नोंथांमोन, स्टेट कमिटिनि मावथि लोगो नोंथांमोन, सेन्ट्रेल कमिटिनि मावथि लोगो नोंथांमोन, नोंथांमोना दिनैसिमाव जाय जेरै जि बिबान मोनदों, बे बिबानखौ जिबायदि डेडिकेटेडलि नोंथांमोना मावगासिनो दं, बेबायदिनो मावलांबाय थानो थाखाय आङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि जानानै नोंथांमोनखौ खावलायगोन जे बे 55 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा जिबायदि स्ट्रागोल खालामनानै फैबाय, जिबायदि सुथुरफोरजों, इसिङारि सुथुर आरो बायजोआरि सुथुरफोरजों जिबायदि नांनानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बर' माहारिखौ दिनैनि नैबे जुगाव, दिनैनि नैबे थासारियाव दुलाराय बुहुमनि बर'फोरखौ जिबायदि बुहुमनि मोनसे हारि हिसाबै सिनायथि होनायाव बिहोमा होबोबाय, बिथांमोननिसिमबो आङो आंनि फारसेनिफ्राय आङो खुलुमनाय थागोन। एबसुआ मालाबाबो एबसुनि संबिजित जायफोर बिथांमोना एबसुखौ दानाय लोगो लोगो, एबसुखौ सोरजिनाय लोगो लोगो, एबसुखौ गायसनजेननाय लोगो लोगो जायफोर संबिजितखौ बिथांमोना गायसननानै गालांबाय, बे संबिजित बायदिनो दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफादा बे संबिजितजोंनो हारि जौगानायनि थाखाय हाबा मावगासिनो दं आरो बे संबिजितानो दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफोरखौ हाबा मावनो थाखाय थिनो आरो बेबायदिनो जों लामा हान्थिलांबाय थागोन। दिनै मोनसे बाथ्राया थिग, दुलाराय बर' फरायसा आफादखौ साफा सानै मानसिफ्रा सोंखारिनो नागिरो। बेखौ आङो बुंनो नागिरगोन जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो मावथिफ्रा प्राइमारिनिफ्राय लानानै, इउनिभारसिटिनि लानानै, कलेजनि लानानै, आनसलिकनि लानानै, जिल्लानि, सेन्ट्रेलनि, स्टेटनि जायफोर मावथिफोर, जायफोर जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनाय, बिसोरखौ जेबो सानालासिनो जोंनि मावनांगौ खामानिखौ जों डेडिकेटेडलि मावलांनो थाखाय आङो नोंथांमोननि सेराव गुरैयै खावलायगोन। आरो मोनसे बाथ्राखौ आङो दिनै दुलाराय बर' माहारिनो मोनसे बाथ्राखौ आङो बुंनो नागिरगोन। नट अनलि जोंनि एबसुनि फेमिलि, नट अनलि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सोद्रोमा, आङो गासैबो बर' माहारिखौनो खावलायगोन, बर' माहारियाव जिखि धोरोमानो जायाथों मानो, धोरोम थानसालि, बबेबा मन्दिर, बबेबा गिर्जा, जाहाथे गाबोननि सानाव आङो खावलायगोन जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम सानाव मोनाबिलियाव जाहाथे आलारि बाथि सावनानै सारा
बर' ओनसोलावनो जाहाथे मोनसे सोरां लाबोनो हायो बेनि थाखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायगोन। जै बर' हारिनि जै दुलाराय बर' फरायसा आफाद थांनानै थाथों। लं लिभ एबसु, निखिल बर' सात्र सन्था जिन्दाबाद। थेंक इउ।